सार रन्जन माबाखौ प्रमदखौ जों देरहा होबोबाय दा बिनि गेजेराव सारा बुंदोंमोन बुंनाय मानिखौ जों नायबोबाय दिनैसिमबो जोंनो नांगौ मानिखौ जोंनो सारा होफैनो हायाखै जोङो बेयावनो ज' बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गासैबो ज' जानानै जों बेयावनो भटखौ होनानै जोङो रन्जन दैमारि सारखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनांगौ जोंनि बुंनांगौआ बेनो जों फार्स्ट बोसोरखौ जोङो भटखौ होनानै सार रन्जन माबाखौ प्रमदखौ जों देरहा होबोबाय दा बिनि गेजेराव सारा बुंदोंमोन बुंनाय मानिखौ जों नायबोबाय दिनैसिमबो जोंनो नांगौ मानिखौ जोंनो सारा होफैनो हायाखै जोंनि लामा एरिफ्राबो मोजां जायाखै जोंनो दिनैसिमबो जोंनि उन्नतिया जोंनाव सफैयाखै बिनिखायनो जोङो दुखु मोनदों जोंनि बुंनांगौआ बेनो जोङो दा गोदानै फैनाय सरखारखौ जोङो बे इउपिपि सरखारखौ जोङो देरहा होनांगौ जोङो बेयावनो ज' बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गासैबो ज' जानानै जों बेयावनो भटखौ होनानै जोङो रन्जन दैमारि सारखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो जोंनो नांगौमानिखौ जोङो जाहाथे जोङो मोननो हायो जों बेखौनो खावलायो जोंनि बुंनांगौआ बेनो दा फैबाय थानाय बे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोनहा इउपिपि हिसाबैनो जरदार भाबै भटखौ होगोन नामा? होगोन देरहा होनांगोन जेरैबाबो बयबो गोसोआव लादो जाहाथे जोङो देरहा होयो आरो भटखौ जाहाथे जोङो होयो बयबो अनलायनानै जोङो बै थैनानै थांनाय जोंनि एनडिपिफोरखौहाय जोङो सानहरनांगौ आरो जोङो बिदा फंबाय बिब' बिनानाव एनडिपिफोरखौ जोङो जाहाथे जोङो मोजाङै जोथोन खालामफिननो हायो आरो जाहाथे बिसोरखौहाय जोङो गोजोनै दोननो हायो बेनो आंनि दा जेनेबा नोंथांमोनाव मोनसे कुइसन आयं एबा मादैमोननाव दा जे सरकारा 5 बोसोर जाबाय 5 बोसोर जानायाव बे गोबां नोंथांमोननो साख्रि बा बै समाव सोरबा दाउ फाननानै जाग्राया दाउ फाननानै जानांनाय नङा औ नोंथांमोननिफ्राय सरखारनिफ्राय माबा मोनसे गिदिर अनसुंथाइ मोनबाय नामा? मोनाखै जों जेबो मोनाखै दा बिनि सायाव दा फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थियाव दानि रुलिं सरकारा नोंथांमोनखौ दे भट खावलायफिनदों दा भट खावलायफिननायाव नोंथांमोना मा बुङो? जोङो होबोखाबाय 5 बोसोरा जोबनोसै नै जोङो होनाय मानिखौ होबोखाबाय नायनाय मानिखौ नायबोजोबखाबाय नाथाय जों भट होसेयावबो दिनैसिमबो जोंहा जेबो मोननांगौ मोनथायफ्रा जेबो गैया जों मोननो हायाखै बिनि थाखाय जोङो दा जोंनि गोदानै दाजानाय माबाखौनो जोङो इउपिपिखौ जों नाजावो आरो जों बेयावनो भटखौ होयो।